गासैनिबो सिगां आं आफा इसोरखौ हामबायहोनोसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय गोथार जिउआ बोलो होयो। जोङो बे संसाराव धोरोमिया जिउ खुंनो, इसोरनि लुबैनाय इसोरनि हास्थायनाय बायदि मावनो आरो देरहासार जिउ खुंनो थाखाय जोंनो गोथार जिउखौ नांगौ। बिनिखायनो जिसु ख्रीष्टआ बिफानियाव थांनायनि सिगां बे गावनि सेलाफोरखौ बुंदोंमोन, नोंसोरो गोथार जिउ मोनागौ मानि जेरुसालेमखौ नागारनानै नोंसोरो दाथां। नोंसोरो गोथार जिउखौ लामा नायबाय था, गोथार जिउखौ नेनानै था। जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। मानो जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन? जिसु ख्रीष्टआ मिथिगौ गोथार जिउनि अनगा, गोथार जिउनि बोलो गैयालासे आरो जोङो गोथार जिउजों दैदेन जायालासे, गोथार जिउजों सुफुं जायालासे जों माब्लाबाबो इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बादि धोरोमिया जिउ खुंनो थाखाय जोङो हाथारनाय नङा। जिसु ख्रीष्टआ बेखौ मिथिगौमोन। बेनिखायनो थुनरजानायनि बिलाइ 1:8 बेबादि लिरनाय दङ। आङो फरायगोन जिसुनि मुङै। आन्थाय गोथार जिउआ नोंसोरनियाव फैगोन, अब्ला नोंसोरो बोलो मोनगोन। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रीष्टआ बिफानियाव थांनायनि सिगां गावनि सेलाफोरखौ बियो बुंदोंमोन। जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन, गोथार जिउआ जेब्ला नोंसोरनियाव फैगोन अब्ला नोंसोरो बोलो मोनगोन। नोंसोरो आंनि साखिफोर जानो हागोन। जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। दिनैबो जोङो सासे मोजां फोथायारि जानो थाखाय, जोङो दिनै इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि मावनो थाखाय आरो जोङो दिनै थारैनो इसोरनि बिसा जानो थाखाय जोंनो गोथार जिउनि हेफाजाबखौ नांगौ। जोङो दिनै गोथार जिउजों सुफुं जानो नांगौ। अब्लासोनो जोङो धोरोमिया जिउ खुंनो थाखाय जोङो बोलो मोनगोन। अब्लासोनो जोङो देरहासार जिउ खुंनो थाखाय जोङो बोलो मोनगोन। जोंहा गियान थाब्लाबो, रोंनाय थाब्लाबो, मोदोमनि बोलो थाब्लाबो जोङो गोथार जिउजों सुफुं जायाखैब्ला, गोथार जिउखौ जोङो मोनाखैब्ला जों माब्लाबाबो धोरोमिया जिउ खुंनो थाखाय जोङो हानाय नङा। जोंनो गोथार जिउनि बोलोखौ नांगौ। बेनिखायसो जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन, नोंसोरो गोथार जिउखौ लामा नायबाय था। बेनिखायनो थुनरजानायनि बिलाइ 4:33 बेबादि लिरनाय दङ। थुनरजानायफ्रा बोलोजों फोरबोनि सिखांफिननायखौ साखि होदोंमोन। बै समाव जिसु ख्रीष्टनि सेलाफ्रा गिनाय मोनदोंमोन। जिसुखौ क्रुसाव दोगथाबनायखौ नुनानै जिसुनि सेलाफ्रा गोदाव सोराव जादोंमोन आरो बिसोर गिनाय मोनदोंमोन। बिसोरो गाव जे जिसु ख्रीष्टनि सेलामोन बेखौ बुंनानै लानो थाखाय बिसोरहा बोलो गैया जादोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ बिसोरखौ बुंदोंमोन, नोंसोरो गोथार जिउखौ लामा नायबाय था। आरो बेबायदियैनो बै समाव जिसु ख्रीष्टआ सोरगोआव गाखोलांनायनि 10 दिननि उनाव बिसोर गोथार जिउजों सुफुं जादोंमोन। आरो जिसु ख्रीष्टनि सेलाफ्रा आरो बेजों लोगोसे 120 जन मानसिफ्रा जेब्ला गोथार जिउजों सुफुं जादोंमोन, गोथार जिउखौ बिसोरो मोनदोंमोन आरो बिसोरनि जिबनाव गोथार जिउआ जेब्ला फैदोंमोन, बिसोरो बोलो मोनदोंमोन। बेनिखायनो थुनरजानायनि बिलाइ 4:33 बुंदों, थुनरजानायफ्रा बोलोजों फोरबोनि सिखांफिननायखौ साखि होदोंमोन। जिसुआ जे थार इसोर, बियो बे बुहुमाव फैदोंमोन, बियो थैदोंमोन, बियो फबजादोंमोन, नाथाय सानथामाव बियो थैनायखौ फेजेननानै सिखांफिनदोंमोन। बियो गोथां इसोर। बेखौ बोलोजों गोहोजों जिसु ख्रीष्टनि सेलाफ्रा खोथानो हादोंमोन। जोंबो दिनै जिसु ख्रीष्टखौ मोननायनि उनाव, जोङो बासाय जाखांनायनि उनाव, जोंबो दिनै बे खोमसि संसाराव जिसु ख्रीष्टआ जे गोथां इसोर, बियो थैनायखौ फेजेननानै सिखांदोंमोन, जोङो बेखौ साखि होनो नांगोन।
जोंनि रायलायनायजों जोंनि मावनायजों जोंनि फोथायनायजों जोंनि खुलुमनायजों जोंनि सानफ्रोमबो जिउ खुंनायजों जोङो गोथां इसोरखौ जिसु ख्रिस्ट'खौ जोङो साखि होनो नांगोन। नाथाय जोङो बे गोथां इसोरखौ जिसु ख्रिस्ट'खौ जोङो साखि होनो थाखाय जोंनि गियान बोलोजों जोङो हानाय नङा। गोथां इसोरखौ साखि होनो जिसु ख्रिस्ट'आ जे थार इसोर बेखौ साखि होनो थाखाय जोंनो गोथार जिउखौ नांगौ। गोथार जिउनि बोलोखौ जोंनि जिबनाव नांगौ। आंनि अनजाग्राखौ बै समाव गोथार जिउखौ मोनखांनायनि उनाव जिसु ख्रिस्ट'नि चेलाफ्रा थैनायखौ गियालासे बिसोरो जिसु ख्रिस्ट'नि बिसय खोथानो हादोंमोन आरो गोबांखौ जिसु ख्रिस्ट'नियाव लाबोनो हादोंमोन। जोंबो दिनै जिसु ख्रिस्ट'नि बोलोजों आरो बिनि आत्मानि गेजेरजोंसो जोङो जिसु ख्रिस्ट'आ थार इसोर बेखौ साखि होनो हागोन। बेनिखायनो गोथार जिउजों जोङो सुफुंजानो नांगौ। बेनिखायनो थुनरजानायनि बिलाइ 6 बालाब 8 सारियाव बेबादि लिरनाय दङ। स्टिफाना इसोरनिफ्राय बोलो मोननानै मानसिफोरनि गेजेराव सोमो नांनाय हाबाफोर आरो हांखोफोर दिन्थिदों। स्टिफाना गोथार जिउजों सुफुंजानायनि उनाव गोथार जिउखौ मोननायनि उनाव आरो गोथार जिउआ स्टिफानाव फैनायनि उनाव बियो बोलोजों जिसु ख्रिस्ट'नि हाबाफोरखौ मावदोंमोन आरो दिन्थिदोंमोन। माब्रै स्टिफाना मानसिफोरनि गेजेराव बोलो गोनां खामानि सोलो गोनां खामानिखौ बियो मावनो हाखो? बै समाव स्टिफाना गोथार जिउजों सुफुंजानायलाय गोथार जिउआ बिनियाव थानायलाय मानसिफोरनि गेजेराव सोमोनांनाय खामानिफोरखौ स्टिफाना मावनो थाखाय हादोंमोन। बेबायदियैनो दिनैबो जेब्ला जोंनियाव गोथार जिउआ थागोन, जेब्ला जोङो गोथार जिउजों सुफुंजागोन आरो गोथार जिउजों दैदेनजागोन, अब्ला जोङो जिसुनि सोमोनांथाव खामानिफोरखौ जोङो मावनो थाखाय हागोन आरो जिसु ख्रिस्ट'नि महिमाखौ जों दिनै नुजाहोनो हागोन। जोंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'नि महिमाखौ नुजाहोनो थाखाय, जोंनि न'खराव जिसु ख्रिस्ट'नि महिमाखौ नुजाहोनो थाखाय गोथार जिउखौ जोंनि जिबनाव नांगौ आरो गोथार जिउआ जोंनियाव थानो नांगौ। आंनि अनजाग्राखौ बेनिखायनो थुनरजानायनि बिलाइ 19 बालाब 11 सारियाव बेबादि लिरनाय दङ। इसोरा पाउलजों जेब्लायबो जाफेरि सोलो गोनां हाबाफोरखौ मावनो हमदों। गोथार जिउआ पाउलनियाव थानायलाय, पाउला गोथार जिउजों सुफुंजानायलाय दैदेनजानायलाय सोमोनांथाव खामानिफोरखौ पाउला मावदोंमोन आरो पाउलनि गेजेरजों सोमोनांथाव खामानिफ्रा बै समाव जिसुनि मुङै मावजादोंमोन। दिनैबो जोंनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'नि खामानिया मावजानो नांगोन आरो जिसु ख्रिस्ट'नि महिमाया नुजानो नांगोन। बेनिखायनो थुनरजानायनि बिलाइ 19 बालाब 12 सारियाव बेबादि लिरनाय दङ। पाउलनि रुमाल आरो गामसाफोरखौ जब्राफोरनियाव लांब्ला बिसोरनि रग बियादफ्रा हामदों आरो अरफ्राबो ओंखारलांदों। बेबायदियैनो पाउला गोथार जिउजों सुफुंजानायनि उनाव, गोथार जिउखौ मोननायनि उनाव पाउलनि गेजेरजों सोमोनांथाव खामानिफ्रा बै समाव जिसुनि मुङाव मावजादोंमोन। जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय, पाउलनि रुमाल आरो पाउलनि गामसाफोरखौ लांनानै जब्राफोरनियाव हैयोब्लानो, जब्राफोरनियाव दोनोब्लानो बे जब्राफ्रा सोखाजानायखौ मोनोमोन, रग बियादफ्रा सोखाजानायखौ मोनोमोन। एनेखि पाउलनि रुमाल आरो पाउलनि गामसाजों जब्राफ्रा हामनायजों लोगोसे बुहुतफ्राबो ओंखारनानै खारनो गोनां जायोमोन। अब्ला जों दिनै मिथिबाय, पाउलनि रुमाल आरो पाउलनि गामसाजों जब्राफ्रा सोखाजायोमोनब्ला, रग बियादफ्रा सोखाजायोमोनब्ला आरो दुष्ट आत्माफ्रा बुहुतफ्राबो ओंखारनानै खारोमोनब्ला, अब्ला जों बेसेबां गोथार जिउजों सुफुंजानो जोङो नांगौ आरो गोथार जिउजों जोङो दैदेनजानो नांगौ। बै समाव पाउलनि गेजेरजों बे खामानिया जादोंमोनब्ला, दिनैबो दुष्ट आत्माखौ होनो थाखाय, सैताननि बोलोखौ फेजेननो थाखाय, संसारनि लुबैनाय हाबिलासखौ फेजेननो थाखाय जोंनो गोथार जिउनि बोलोखौ नांगौ। जों दिनै खोनाबाय,
फावनि रुमाल आरो गामसानि गेजेरजों जब्राफ्रा सोखाजादोंमोनब्ला, फावनि गामसा आरो रुमालनि गेजेरजों दुष्ट आत्माफोरखौ हुरुननो हादोंमोनब्ला, जेब्ला नोंनि जिबनाव गोथार जिउआ थागोन, जेब्ला नोङो गोथार जिउखौ मोनगोन आरो गोथार जिउजों नोङो दैदेनजागोन, नोङो बोलो मोनगोन। पापखौ फेजेननो थाखाय, गाज्रि सर'खौ फेजेननो थाखाय, संसारनि लुबैनाय हाबिलासखौ फेजेननो थाखाय नोङो बोलो मोनगोन। बेनिखायसो जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन, नोंसोरो गोथार जिउखौ लामा नायबाय था। गोथार जिउखौ मोनागौ मानि जेरुसालेमखौ नोंसोरो नागारलांनो थाखाय नाङा। जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बेनिखायनो फै, जोङो दिनै बे संसाराव इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बादि जिउ खुंनो आरो देरहासार जिउ खुंनो हानाय बादि फै, जों गोथार जिउजों जोङो सुफुंजानि आरो गोथार जिउनि लुबैनाय हास्थायनाय बादि जोङो दिनै मावनि, जेन' जोङो देरहासार जिबनखौ मोननाय बादि। इसोरा बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जिसुनि मुङै आमेन।